खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरांनि फोरबो दिवालियाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा जम्मु एन्ड काश्मीरनि बर्डार जिल्ला राजौरीनि नौशेरा सेक्टराव जवानफोरजों दिवाली फोरबोखौ फालिदों जेब्लानिफ्राय नरेन्द्र मदि बिथाङा भारतनि प्राइम मिनिस्टारनि बिबानखौ लादों अब्लानिफ्रायनो बोसोरफ्रोमबो नरेन्द्र मदि बिथाङा जवानफोरजों दिवालीफोरखौ बर्डाराव फालिदों थांनाय 2014 मायथाइयाव लादाखनि सियाचिनाव जवानफोरजों दिवाली फोरबोखौ बिथाङा फालिदोंमोन जम्मु एन्ड काश्मीरनि बर्डार जिल्ला राजौरीनि नौशेरा सेक्टराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जवानफोरजों जयै दिवाली फालिनायनि अनगायैबो मुंख्लं जानायफोरनो बिबारजों मान बावदों बिथाङा बुंथिदों दि जवानफोरानो हादरखौ रैखाथि होग्रा जवानफोरनि थाखायनो जों गासैबो गोजोनै उन्दुनो हादों आरो फोरबोफोरखौ फालिनो खाबु मोनदों बेनि अनगायैबो उत्तर प्रदेशनि अयोध्यायाव मैयानि दिवालीनि फोरबोआव 9 लाख आलारि फोजोंनानै वर्ल्ड रेकर्ड खालामदों अयोध्यानि सारियो दैमानि सेर सेर 9 लाख आलारि फोजोंनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामबाय दैमानि सेर सेर 9 लाख आलारि फोजोंनायनि अनगायैबो अयोध्यानि गुबुन गुबुन जायगायाव 3 लाख आलारि फोजोंदों माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां फैगौ 28, 29 आरो 30 नभेम्बराव मोन 9 जिल्लायाव माइक्र' फाइनान्सनिफ्राय लन लाग्राफोरनो चेक गथायनानै होगोन आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्त बिथाङा माइक्र' फाइनान्सनि लन होनायनि सायाव माखासे खोथा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि जायफोर लन लानायनि उनाव बेंकजों जेबो ट्रेन्जेक्सन खालामाखै अदेबानि लनखौ एसेबो सुखुवाखै बिथांमोननि थाखाय थाबैनो मोनसे पर्टेल बेखेवनानै होगोन नाथाय जायफोर लन लागिरिफोरा लन लानायनि उनाव बेंकजों ट्रेन्जेक्सन खालामदों अदेबानि लनखौ सुख'बोगासिनो दङ बिथांमोननि लनखौ 25,000सिम सुख'नो आखायाव लाबाय फैगौ 28, 29 आरो 30 नभेम्बराव आसामनि मोन 9 जिल्लायाव लन सुख'नायनि चेकखौ रानग्रोगोन आरो बे चेकखौ ब्लक लेभेलाव रानगोन आरो बेखौ डिसिआनो बिबान लागोन मोन 9 जिल्लाफोरा जाहैबाय शिबसागर गलाघाट सनितपुर माजुलि सोनाब कार्बि आंलं डिमा हासाव साउथ सालमारा सराइदेव आरो जरहाट मख'नो गोनांदि बेबायदिनो मोनफ्रोमबो दानावनो मोन 8निफ्राय मोन 9 जिल्लायाव चेक गथायनाय हाबाफारिखौ लानाय जागोन आरो बेनि गेजेरजों गासै 11 लाख मुलाम्फायारिफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों माइक्र' फाइनान्सनि लनखौ 25,000 रांसिम सुख'नानै होनायनि अनगायैबो मन्दिर आरो नामघराव थाग्रा पुजारी आरो नामघरिफोरनोबो खेबसे 15,000 रां होनो थांखि लादों कभिड-19नि समाव मन्दिर आरो नामघरफोरा बन्द जानानै थानायाव पुजारी आरो नामघरिफोरा नखर खुंनायाव रांनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादोंमोन बेनिखायनो बिथांमोननोबो रांनि अनसुंथाइ होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों मन्त्रि केशव महन्त बिथाङा बे 15,000 रांखौ मोननो थाखाय पुजारी एबा नामघरिया थानसालियाव 5 बोसोर मावखानाय जानो नांगोन लोगोसे खमसे खम 40 बोसोरनि जानो नांगोन बेनि अनगायैबो बोसोरसेयाव इनकामखौ 3 लाखसिम एबा बेनि खम होननानै सेल्फ डिक्लेरेसन होनो नांगोन थानसालिनि कमिटिनिफ्राय लिरनाय थानांगोन दि पुजारी एबा नामघरिया ओनसोलनिनो सुबुं होननानै बेनि थाखाय मोनसे पर्टेल बेखेवनानै होनाय जागोन पुजारी आरो नामघरिया पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनानै मुलाम्फाखौ लानो हागोन थिखादार खनसुर आलीनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर होदों एफआइआरनि बायदिब्ला थांनाय 31 अक्ट'बर फुंबिलि 10:30 रिंगायाव क'क्राझारनि साखाथियाव थानाय मागरमारियाव थिखादार खनसुर आलीया रावबो गैयै खाबु लानानै रुपा सरकारनि न'आव हाबनानै 15 बोसोर बैसोनि रुपा सरकारखौ जिनाहारि खालामनो नाजादोंमोन आरो हिन्जावसा गथ'नि सायाव इनाय आखुबो बाहायदों जाय जोबोद सोंखारि जाथाव बे जाथायनि सायाव रुपा सरकारनि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला थिखादार खनसुर आलीनि हेंथायै केस होनो नाङा आरो जाथायनि सोमोन्दै रावनोबो दाखोन्था होनानै मागरमारि गामिनिनो रातुल इस्लाम आरो चन्दन मण्डला हुमखि होदोंमोन आरो 20,000 रां लानानै सिरि थानो थाखायबो बिथोन होदोंमोन दा थिखादार खनसुर आलीजों लोगोसे रातुल इस्लाम आरो चन्दन मण्डलनि हेंथायैबो एफआइआर होनाय जाबाय होननानै नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों बे सोंखारि जाथाव जाथायखौ लानानै थिखादार खनसुर आलीनि हेंथायै दुलाराय आसाम बेंगली युवा छात्र फेडारेशन आरो दुलाराय बिटिसि बेंगली युवा छात्र फेडारेशन जयैनो खौरांगिरि मेल खुंदों बिथांमोनहा जाथायनि सायाव गोख्रोङै सोंखारिदों आरो आयेन बायदि थांनानै दायनिगिरि खनसुर आलीखौ गोख्रों साजा होनो थाखाय आसाम सरकार प्रशासन आरो क'क्राझार एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायदों
लोगोसे बेनि थाखाय 48 घन्टाल' समाय होदों। 48 घन्टानि गेजेराव आयेन बायदि थांनानै दायनिगिरि थिखादार खुनसुर आलीखौ साजा होनो थाखाय खावलायदों, नङाब्ला सुबुंखान्थिनि गेजेरजों गोख्रोङै सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानैबो बुंथियो दुलाराय बिटिसि बेंगली युवा छात्र फेडारेशन आरो दुलाराय आसाम बेंगली युवा छात्र फेडारेशना। मख'नो गोनांदि थिखादार खुनसुर आलीखौ UPPL दोलोनि दैदेनगिरि होननानै खौराङाव मोननाय जादों। खुसियाना लायनो थांनायाव जिबौजों सौजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि मुङा लोक्षी बर'। बे दुखुनांथाव जाथाया धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय 3 नं नावकाथा गामियाव जादों। जाथायनि सायाव थैनाय लोक्षी बर'नि अनजालि बिसि कान्छनी बर' आरो गामिनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला नखरखौ नायनो थाखाय लोक्षी बर' बिथाङा दैयाव खुसिया ना लायनो थांदोंमोन। बेयावनो मोनसे गुदुङाव आखाइ सोनायाव जिबौआ आखायाव सौनानै हरदों। जिबौ सौजानाय लोगो लोगो बिथांमोनहा जिस्रि खाबथानानै गामिनिनो अजानिसिम लानानै थांदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला अजाया हामगोन होननानै 100% खोथा होदोंमोन, नाथाय उनाव फाहामनो हायाखै आरो बे समसिम समा बारग'लांबायमोन, जायनि थाखाय गुबुन जायगायाव फाहामथायनि थाखाय लांस्लाबनो हायासै आरो बेबायदिनो लोक्षी बर'नि देहायाव बिसा गोसारजोबनायाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बे जिबौ सौनाय जाथाया सानजौफु 12 रिंगायाव जादोंमोन आरो बिथां लोक्षी बर'आ बेलासिनि 4 रिंगायाव जोबथा हां लादों। मख'नो गोनांदि जिबौ सौजानायनिफ्राय माबोरै रैखा मोननो हायो बेखौ लानानै डक्टर अतनु बसुमतारी बिथाङा सप्तासे सिगां खौरांगिरि मेल खुंनानै सांग्रांथि होफैदोंमोन आरो बिथांनि बे सांग्रांथि होनायखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो फोसावनाय जादोंमोन। अब्लाबो दिनै फिन खेबसे बिथांनि सांग्रांथिखौ आं फोसावनो आखायाव लाबावबाय। डक्टर अतनु बसुमतारी MD मेडिसिन बिथाङा स्वागत हस्पिटाल बङाइगावनि मेडिसिन स्पेसियलिस्ट। बिथाङा जिबौ सौजानायनिफ्राय माबोरै रैखा मोननो हायो बेनि सायाव फोरमायथिदों दि गिबियावनो जिबौ सौजानाय सुबुंखौ थाबायनो होनो नाङा। गारि, थेला एबा जायखिजाया राहाजों ICU थानाय देहा फाहामसालि नङाब्ला एन्टि स्नेक भेनम फाहामथाय थानाय देहा फाहामसालिफ्राव गोख्रैयैनो लानानै थांनो नांगौ, अब्लानो गोरलैयैनो फाहामनो हायो। बिथाङा बुंथिबावदों दि जिबौ सौजायोब्ला सौजानाय जायगानि गोजौसिनाव दुरुं एबा जिफोर खाबथानाय नुनो मोनो, जाहाथे बिसा गोसारा, नाथाय बेबायदिजों जेबो मोजां जाया एबा बिस गोसारनायखौ होबथानो हाया। बेनि अनगायैबो बिसखौ खुगाजों सोबख'नाय, अजानि मुलि फुननाय, मलम फुननाय, जिबौ सौनाय जायगायाव दानख्लाबनाय बेफोरबायदिजोंबो जेबो रैखा मोननो हाया होननानै फोरमायथिदों बिथां डक्टर अतनु बसुमतारीया। ब्रिटेन हादरा COVID-19 निफ्राय रैखा मोननो COVID-19 नि पिल एबा टेब्लेटखौ गनायथि होनाय गिबि हादर जाबाय। US नि कम्पानि मार्क एन्ड कम्पानि आरो रिचबेक बाय'थेरापिउटिक्स जयै लोगो नांनानै COVID-19 पिलखौ डेभेलप खालामदोंमोन। बेखौनो ब्रिटेननि मेडिसिन एन्ड हेल्थ केयार प्रडाक्ट्स रेगुलेटरि एजेन्सिया गनायथि होबाय। दा ब्रिटेन हादरानो बुहुमनि मादाव गिबिसिन हादर जाबाय जाय COVID-19 टेब्लेटखौ गनायथि होदों। मिरु सोरखारा पेट्रलनि सायाव जि एक्साइज डिउटि लागायो बेखौ 5 रां खम खालामनो थाखाय आरो डिजेलनि सायाव जि एक्साइज डिउटि लागायो बेखौ 10 रां खम खालामनो फोसावनायनि उनाव आसामजों लोगोसे भारतनि गासै 9 रायजोफोर जेराव BJPनि सोरखार बेफोर रायजोफोरावबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ खम खालामनो फोसावबाय। 9 रायजोफोरा जाहैबाय फारियै आसाम, त्रिपुरा, मणिपुर, कर्नाटक, गवा, उत्तर प्रदेश, गुजरात, हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्ड। आसाम, त्रिपुरा, मणिपुर, कर्नाटक आरो गवा बेफोर रायजोआव लिटारसेयाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ 7 राङै खम खालामनो फोसावबाय आरो उत्तराखन्डनि चिफ मिनिस्टार पुष्कर सिंह धामी बिथाङा पेट्रलनि बेसेनखौ लिटारसेयाव 2 राङै खम खालामनो फोसावबाय। गुबुन फारसेथिं पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ सरकारा खम खालामनानै होनायखौ गोजोननाय फोरमायथिदोंब्लाबो रायजो राजाफ्रा बुंथिदों दि पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ सानफ्रोमबो बांहोनानै 30-40 रांसिमहालागै बांहोनानै 12निफ्राय 13 रांल' खम खालामनानै सरकारा गावनि बिबाननिफ्राय खारग'नो हाया। हादोराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायनि थाखायनो गासैबो मुवा बेसादफोरनि बेसेना बांजोबदों। इन्टारनेशनेल मार्केटखौ नायनानै पेट्रल आरो डिजेलनि बेसेननि सायाव जि टेक्स लागायदों बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा आरोबाव खम खालामनांगौ होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।